फिन आरोबाव ट्रेननि गिख्रंथाव जाब्रबथाय। चेन्नाईआव गिख्रंथाव ट्रेननि जाब्रबथाय। बे गिख्रंथाव जाब्रबथायाव 19 दावबायारिफ्रा जोखोम जादों। नंगौ, थांनाय हराव चेन्नाईआव गिख्रंथाव ट्रेननि सौग्रावलायनाय जाब्रबथाय जादों। गोबां समफ्रावनो ट्रेननि गिख्रंथाव जाब्रबथाय जानायखौ जों नुनो मोनो एबा खोनानो मोनो। थिग बेबायदिनो थांनाय हराव गंनै ट्रेननि गेजेराव गिख्रंथाव सौग्रावलायनाय जाब्रबथाय जायो। माइसुरु दरभांगा एक्सप्रेसआ माल माथा रोगाग्रा ट्रेनजों गिख्रंथावै सौग्रावलायदों। बे गिख्रंथाव जाब्रबथाया कावाराइपेटायाव जादोंमोन आरो गिख्रंथाव जाब्रबथायाव 19 सुबुंफ्रा जोखोम जादों होननानै बे समाव मिथिनो मोननाय जादों। आरो सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बादिब्ला जोखोम जानायफोरखौ देहा फाहामसालियाव थिसननाय जादों। फिन आरोबाव ट्रेननि गिख्रंथाव जाब्रबथाय। चेन्नाईआव गिख्रंथाव ट्रेननि जाब्रबथाय। बे गिख्रंथाव जाब्रबथायाव 19 दावबायारिफ्रा जोखोम जादों। नंगौ, थांनाय हराव चेन्नाईआव गिख्रंथाव ट्रेननि सौग्रावलायनाय जाब्रबथाय जादों। गोबां समफ्रावनो ट्रेननि गिख्रंथाव जाब्रबथाय जानायखौ जों नुनो मोनो एबा खोनानो मोनो। थिग बेबायदिनो थांनाय हराव गंनै ट्रेननि गेजेराव गिख्रंथाव सौग्रावलायनाय जाब्रबथाय जायो। माइसुरु दरभांगा एक्सप्रेसआ माल माथा रोगाग्रा ट्रेनजों गिख्रंथावै सौग्रावलायदों। बे गिख्रंथाव जाब्रबथाया कावाराइपेटायाव जादोंमोन आरो गिख्रंथाव जाब्रबथायाव 19 सुबुंफ्रा जोखोम जादों होननानै बे समाव मिथिनो मोननाय जादों। आरो सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बादिब्ला जोखोम जानायफोरखौ देहा फाहामसालियाव थिसननाय जादों। फिन आरोबाव ट्रेननि गिख्रंथाव जाब्रबथाय। चेन्नाईआव गिख्रंथाव ट्रेननि जाब्रबथाय। बे गिख्रंथाव जाब्रबथायाव 19 दावबायारिफ्रा जोखोम जादों। नंगौ, थांनाय हराव चेन्नाईआव गिख्रंथाव ट्रेननि सौग्रावलायनाय जाब्रबथाय जादों। गोबां समफ्रावनो ट्रेननि गिख्रंथाव जाब्रबथाय जानायखौ जों नुनो मोनो एबा खोनानो मोनो। थिग बेबायदिनो थांनाय हराव गंनै ट्रेननि गेजेराव गिख्रंथाव सौग्रावलायनाय जाब्रबथाय जायो। माइसुरु दरभांगा एक्सप्रेसआ माल माथा रोगाग्रा ट्रेनजों गिख्रंथावै सौग्रावलायदों। बे गिख्रंथाव जाब्रबथाया कावाराइपेटायाव जादोंमोन आरो गिख्रंथाव जाब्रबथायाव 19 सुबुंफ्रा जोखोम जादों होननानै बे समाव मिथिनो मोननाय जादों। आरो सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बादिब्ला